Sini buba gerani ma, ini mekang siteng. Sini buba gerani meke, awo tak belai siteng. Sini buba gerani ma, ini mekang siteng. Jangan halai janai ro, takti lo komo rei kang. Jangan thangai tangai ro, lopani serang melang. Sini buba gerani meke, buba gera ayo, buba gera ayo, Greta tipalen maronai, Greta tipalen maronai, ay que chupa chole nai, ay que chupa chole nai, di brasa ayo lokun, di brasa ayo lokun, ini matai no maronai, ini matai no maronai, ay que chupa chole nai. Kamuni, hengui tongzang mani, usuk jatong mani. Ani nokam, kamuni, hengui tongzang mani, usuk jatong mani. Tini buba gerani meke, awo tak kelai siteng. Tini buba gerani imam. Ini mekang siteng. Jangan halai janai ro, takti lo komo rei kang. Jangan thangai tangai ro, topani serang melang. Ini buba gerani meke, buba gera ayo lokeng, buba gera ayo lokeng, Greta tipalen maronai, Greta tipalen maronai, ay que chupa chole nai, ay que chupa chole nai, di brasa ayo lokeng, di brasa ayo lokeng, ini matai no maronai, ini matai no maronai, ay que chupa chole nai. Sobawo, senggo subalai sina. Buba gerani sobawo, senggo subalai sina. Kini buba gerani meke, awo tak kelai siteng. Sini buba gerani imam, ini mekang siteng.
Sini buba gerani meken Awo tak kelai situn Sini buba gerani imam Ini mekang bungsitun Chunno phalai janai ro Dakti lo komurai thangka Chunno thangai tangai ro Do pani serai mangangka Sini buba gerani meken Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Geta tripalen maro nai Aye ke soba chole nai Di prasa ayo lokeng Sini matai no maro nai Sini matai no maro nai Buba gera ayo lokeng Buba gera ayo Paham namanya boleh. Abang tunggu abang nayo. Respons itu sih, tak lagi bingkok kenal ya, bukan kok sini kenal sini. Hamba, pasti itu. Itu soal itu ngoh, sini baru takar jalan ni, sini di Pramotani, je uduk nama ni bay. Orang Faisok Paikha sini blok presiden, barang orang athat mani jomatia. Tai sini chairman, dasomen rotongoro. Tai hasuk kurini chairman tongo. Tai sini utom tongo. Tai sini vice chairman roti. Barang ni netritiana sini dur campaign. Jeng tini oban mas hawa jaga thangai je bubaga dagi rohmani ko chini tipra mo thangkha jeng chini public bai tongnai bodol ro chini koimung obono tongo nogo thangai je taklai chongmari 2023 Faisok Paikha oro jeng chini bubagrano jeng kaplai kharo holainai obo taibo chini je article 2 and 3 je greater Tripura land je separate state ni kokno jeng tabuk nogo thangai jeng pilayo जों खुलुमै मनो जों सालायो चीन बुबाग्रानो जों क्राक खेमारो हनाय चीन बुबाग्रा जेहेतु चीनी जे 186 नम्बर राजा तिनी स्वयं जों एबासा Faisok Paikha जे जों बरो हाय बरोनो जों ताबो नेतृत्व बरि दंगो अबो चीनी बरोनि बखावो जतन ताबो जों बुबाग्रानि कौनो जों मानै दंगो ताइबो जों मा कयब्रनो जे बुबाग्रानो जों जे ब्रिटिश पार्लियामेन्ट रहमा हाय दिल्ली हाय पार्लियामेन्ट जों कक साइमन बगै जों बुबाग्रानि जे टिप्रा मोथा अब तब क्राक कपलाई खाई जों रहनम बगै जों नग थांग कयले जाव जतन न चिनी मकसद कायसानो चिनी टिप्रा सरंनि जे फ्यूचर जेनेरेशन जे चिनी थिनांग न जों कायसा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन कलां थांमान बगै बुबाग्रा मन साइतों नग थांग नरक पिदि आर जों जतन बिनि वारियर रक बिनि सयन रक जों 12 ताकार जरानि बिसिंग जों जत बिसिउन ताबो थाङै जों जत नग थाङै जों मानो जों थांलाय दङ आर जों पिसा थांमानि बिसिंग जों मन मानखा जत नग दिनै बुबाग्रानो खाफुर जगो बुबाग्रान चिनी एकमात्र लिडार एवं 100% जों आशाबादी चिनी सारा त्रिपुराव बाहायनो चिन बुबाग्रानो चिन 2023 त्रिपुरा मोथानो सरकार गठन खायनाय आर जे बुबाग्रा सारा अ त्रिपुरा जकुनो ताई सरकार गठन खायनाय 2023 एवं चिनी आशा वर्ष एवं देशबासिनो जों मन कयनाय बुबाग्रान चिनी लास्ट फाइट खाय दङ चिनी अ पाइथाक सभा जों कप्लाय मा अंनाय कप्लाय इयां के जों किन्तु हावा जोंनि तंफानो चिनी लास्ट फाइट सभा जरि जों तामने बनो जों फेलुर खांखाय चिनी बागै जों तै सामिया 1 लास्ट फाइट जबा जों खायदो ते सालबोसोराव खायफिनाय हिन्दो चिनबो सालबोसो खनि ग्रै जों पायासा जत बिसिउन जों काबार खायनाय चिनी 29 ता बिसिनि बिसिंगो जों प्राय चिनायं खुमलंग साइडआव 12 ता बिसि जों आयं प्राइन काबार खायया तै तंखो तै 3 ता तंखो बिसि आबो काबार खायजागनाय आर चिनी यांगो ताकाजला पाटो दं 17 ता बिसि अबनो जों ताबो प्राय इया हम्बानो 6-7 ता बिसि जों कमप्लिट खा ताइबो तंखो जों अबनो 3 इन्चि सलि दं खनाबो सलिनाय continue long live bubagrani bising karante ben to bonoi bubagrani bising karante ben senam noi otak sampai siapa di berkahan kini joto media rokno ini cini dur campaign 4 day soli tongo cai dinengkha jeng cini dur campaign no Tini cengora habai kaya cini hacuk kuri, edisi village ni andaro, Uzan Gonia mara para obo, paraya, oh sorry, Uzan Gonia mara bisiwo, hacuk kuri pai pekya cengta bo oro, amaya Uzan Gonia mara bisiwo habai kaya. Engkai 17 tarik Januari 2023, tini ni cini bubagrani kokpir meng hai kaba door to door campaign
चिनारो फाइ सफाइजाक चिनि सिनियर लिडार चिनि दाखातों ते TWF नि इंगै चिनारो सेक्रेटारि ते डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारिस ते चिनि ब्लॉक नि सेक्रेटारि सामल देवर्मा ते चिनारो गोबांमा चिनि लोकल लिडार चेयरमैन ते मॉनिटरिंग बॉडी सो फाइ सफाइजाक बरनो पाइप्लाइ हामबाय जों दिनै डोर टू डोर रैली हायकेबा कैंपेन खालायजानाय चिनारो उजानगनि आमारा ते हाचुखुरिबो आमन यागोलो उजान पाथालियाव चिनि लिडार्स लोक थांफिनाय ताई सारक बुखागो चिनि कलेबारि बिसिबो बाहायनो कायसा कैंपेन प्रोग्राम अवेयरनेस प्रोग्राम दङ आरो जागाव चिनि CM ते चिनि MDC सार गणेश बरो बाहायनो फायनि तियारंजाक ताई चिनि डोर टू डोर प्रोग्राम तिनि चिनि यां जम्पुजला साइड हायकेबा टाकाजला साइड नि चिं तिनि जरा आपातत क्लाइमेन यागोलो खाना हायनो हाय चिनि 12 टाकाजला असेंबली कन्स्टिट्युएन्सी नि इंगै विक्रम मलसम ते इस्ट बेलबारिव खाना डोर टू डोर कैंपेन संसाजाक चिनि लिडार्स रनि थानिव जतनो जों इनफर्म खालाय दङ जों आमा हायकेनो बसकांनि तांबतांनो तेबो बुबाग्रानि ककपिरमानि न जागा जागाव थाङै कोना कोनाव थाङै जों पिरनानि बागै चिनि थानसानि याप्रिव सेनानि बागै जों जतनि थानिव जों सगैनानि चेष्टा खालाय दङ ते जों मियानुखा मेगा बाइक रैली YTF बाय ते TWF नि मेगा मास गैदरिंग जों सिन्डिकेट ग्राउन्ड खुमुलुङा जों नुखा जों बुबाग्रानो मानखांके चिनि फान्टेबो रागो चिनि पयटटेबो क्राकङो बुबाग्रानो जों सब समयनो दियाइ दङ इसोरनि थानिव जे बुबाग्रानो जों लगे सब समयनो मानै दंनान बागै जों चिनि जे सक्सेस माने यागोलबो बुबाग्रा संबायनो दंनाय बचंनो आसुके हामजागो हामजागुंनो ताबकबो कोना कोनिव पाराव अयनो जुरा जुरा पार्टी रकबाय लुपुंगै हिसा मिसा मानानि बागै थाङै दंखांके जरानो निरक कुनु दिनो तार हरदि मागना जोंबाय थानसानि याप्रिव चिनि लिडार रकबाय गोदालनानि बागै नरनि थानिव हायनो हायते वैसा चिनि खाबाय खुबाय हामजामा बाय नरनि थानिव कययै जों 23 रापसानि बिसिङनो 5 मिनिटनि बिसिङनो चिनि डोर टू डोर कैंपेन जों चेंलायजोंनाय हामबाय चिनि जत वारियार्स रक अर सफाइजाक अर लोकल लिडार्स रकनो जों अमाहायकेनो बुसकांनि तांबतां चिनि बुसकांनि 2023 ग्रेटर टिप्रालेन्ड ते चिनि 2023 न सक्सेस बुबाग्रानि नेतृत्वआव जों सक्सेस खालायनाय अबचिनि पॉइंट दं आसुनो हामबाय तागाजुला पॉलिटिकल ब्लॉक हायकेबा असेंबली कन्स्टिट्युएन्सी नि ब्लॉक प्रेसिडेंट आथाकमुनि जमातिया तिनी 2023 नि तिनी 17 तारिख जनवरी जों टिप्रामथा टाकाटजला 12 टाकाटजला एसटी असेंबली कन्स्टिट्युएन्सी नि तिनी भोट नम्बर 46 47 जों तिनी टिप्रामथानि इंगै बुबाग्रानि इंगै जों बुसकां 2023 जंमारिव कप्लाय इंनानि बागै जों तिनी यागो सांगरी खाय अंखलाजाक जों तिनी सिमियाबो जों 4-5 दिन नमै जों डोर टू डोर कैंपेन बरंनगो थाङै दङ बरंनगो थाङै साइ दङ बुबाग्रा तामनि बागै थानता नाख्या तामनि बागै गाटा टिपले नाख्या ओ मेसेज रंनो ओ कक थाइ रंनो जों बरं थाङै थाङै सानानि बागै बुबाग्रा सनो साख्लायजाक जों आबनि बागैनो ताबो साइ दङ बररक बाहायनो जागा जागा थांमारक जत्त बररकनो साइ दङ बुबाग्रानो सनाया दंसि कारण राजनीतिक जों दीर्घ प्राय 73 बছর काखा आफ्टर मार्जार एग्रीमेंट विथ इंडियन यूनियन बाय फाइमानी परे जों डेमोक्रेसी जों फाइमानी परे नॉर्थ साइमन त्रिपुरा वाज ए प्रिंसली स्टेट और प्रिंसली स्टेट नि परे इंडिया बे मार्च मानी परे जेबेबे जोंनो जों इंडिया बे मार्च मान डेमोक्रेसी थांगै जों जेबेबे डिप्राइबिंग खा जों अनेक जों डिप्राइबिंग जा सुसन बन्तना खाजाक मने हयतो मुक्तिबिं जों विभिन्न पॉलिटिकल पार्टी थांगिने क्या सीपीएम थांगिने क्या कांग्रेस थांगिने क्या बीजेपी थांगिने क्या सिनि कोनो अल्टीमेट सल्यूशन जों नुगिया बनि बागै सिनि बेलाय कपाल काहाम स्वयं सिनि बुबाग्रा 186 नम्बर राजा ताबो जों तुइदुलना हने अंख्रि फाजाक सिनि बेलाय कपाल काहामना आं मने खायो जों जतनर ताकादलनि कन्स्टिट्युएन्सी नि बररक विशेष खलायै बतमो बिनि कन्स्टिट्युएन्सी को एस को थांनाय एडिसी बरन कपलायंगो बिनि कन्स्टिट्युएन्सी बुकलाय जों बेलाय कपाल काहाम बहाय बरंना जों मानै ताइ तासारा बुबाग्रा जेबेबे संताबु मेसेज रे मियानर नुखना जेबेबे TWF नि मेगा वुमेन गैदरिंग जे बरक फाके आबो वाना मसिंचा आबो मिराकल हाइसे आबो कुनु दिनो सम्भवया एकमात्र बुबाग्रा नि बस सिनि थिना बस सिनि भविष्यत बस संग तुइदुलनाय बसरा ताइ कुनु लामा करे कारण पब्लिक पार्टी खैलायै जों अनेक किसु जों दुखुमानखा बासालायखा फियाबा जोंनो तुइदुलनाय हामियानि बाय जों अमाखो अराय परे इंलायासो फाका ताबुगला जों राइट
राइट लीडर सकपाइका सिनी राइट सोंनो तैजोंलाय सकपाइका बनबाय सों बेले कपाल खाम तिनि सों जागा जागा थांनाय डोर टू डोर थांनाय विलेज टू विलेज थांनाय प्रचार खायनाय सानाय महाराष्ट्रनि और थानसा कखनो सावै जों बुसखांनि सिनि आर्टिकल 2 and 3 इंडियन कन्स्टिट्यूशन 2 and 3 नि जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सांविधानिक समस्या समाधान पार्मानेंट একটা